सानै जिब्रै नं चिरां दरनि सिङाव नाखिदारा ओनसोलाव आदिबासि बा सानथालि हारिनि सुबुंफोरनो नोंथाङा हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। दिनै जोबोद मोजां दिन। आङो बिटिसि सरकारनिफ्राय बिपिएफनि दिनावहाय आंनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ नायदोंमोन आरो आं बे सान्तिपुर देवस्रि दादगारिनि हाफोरखौ आंनो होबोजेनदोंमोन। किन्तु माबा मोनसे टेकनिकेल समस्या जानानै बे नाकेरदारा गामिनि माखासे मानि हाखौ आं होलांनो हायाखैमोन। दा इउपिपिएल सरकार फैनानै जाहा रन्जित बसुमतारीनि एम बिथांनि दैदेननायाव बे गामिनि 123 न'खरनि हा होनायनि खामानिखौ दिनै मावफुंनो हाबाय आरो बे लेखाखौनो आङो नाकेरदारा गामियाव फैनानै दिनै रानफैनो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों जे आगोलाव आंनि दिनाव आं राननानै होबोनो मोनाखै, दिनै इउपिपिएलनि दिनाव आंनि आखाइजोंनो आरोबाव आं राननानै होफैनो मोनफिनबाय। बेनि थाखाय आं जोबोद खुसि जादों। आं आसा खालामो बयबो आदिबासि मानसिफोर बा बे ओनसोलनि मानसिफ्रा बयबो हाखौ जायफ्रा मोनाखै बिसोरबो मोनगोन, जायफ्रा मोनबाय बयबो खुसि जानानै दं। सार, नोंथाङा बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोबां जायगायाव खालामबाय। दा इउपिपिएलनि दासिम थासारिया माबायदि नोंथांनि मोनदांथियाव? इउपिपिएलनि स्थितियाथ' बिराद मोजां। रायजो राजाफ्रा बयबो इउपिपिएलजोंनो दङ। नोंसोर नाय दा मुस्लिम मानसिफोरखौनो बुं, गुरखा मानसिफोरखौनो बुं, आदि मानसिफोरखौ बुं, राजबंशी, गार', राभा जेसेबां जाथि गस्थि दं, फ्राय माने इउपिपिएलखौ मोजां पार्टि बा मोजां दल हिसाबैनो बे नोजोरजों नायबाय आरो फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलनि जिखुनु केन्डिडेट मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव बयबो इउपिपिएलनि केन्डिडेटनो भट होनोनो नेगासिनो दङ। बे सयथ'थार आरो सरकारा रावबो दानो हाया। खोथायाव जेसेबांखि गिदिर गिदिर बुङा मानो माखासे दलनि दैदेनगिरिफ्रा सरकारा इउपिपिएलआनो दागोन आरो प्रमद बर'आनो चिफ जाफिनगोन, बियो 100आव 100% सयथ'।